हे गाइस आं मोनसेबाव नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाहैबाय इन्डियान पलिटि एबा भारतनि राजखान्थि एबा संबिधाननि सायाव। आं बे आयदानि सायाव गासै 100टा कुइसन लानानै फैगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय। फैदो गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, भारतनि संबिधाननि बिफा होनना सोरखौ मानिनाय जायो एबा गनायना लानाय जायो? बेनि एन्सारा जागोन डक्टर बि.आर. आम्बेडकार। नाम्बार 2 कुइसन, जोंनि भारतनि संबिधानाव गासै गुदि मोनथाय एबा फान्डामेन्टेल राइट्सआ बेसेबां? अब्ला बेनि एन्सारा जागोन 6 बा 6टा। नाम्बार 3 कुइसन, जेब्ला हादरसायाव हादरगिरिनि सासन एबा प्रेसिडेन्ट रुल लागु एबा फोसावनाय जायोब्ला हादरसाखौ सोर सामलायो? अब्ला बेनि एन्सारा जागोन हादरसानि बेंगिरि, गभर्नर अफ द स्टेट। नाम्बार 4 कुइसन, बबे आर्टिकेलआ इमारजेन्सि समाव बोखार एबा सासपेन्ड खालामजाया? अब्ला बेनि एन्सारा जागोन आर्टिकेल 20 आरो 21। जोंनि भारत हादराव दासिमाव बेसेबां नेशनेल इमारजेन्सि फोसावनाय जादों? एन्सारा जागोन 3। अब्ला माला जेब्ला इन्डिया चाइनाजों दावहा जादोंमोन 1962 मायथाइयाव फार्स्ट टाइम बेयाव फोसावनाय जादोंमोन। सेकेन्ड टाइम जेब्ला इन्डिया पाकिस्तान 1971 आरो थामथि खेबनि थाखाय इन्दिरा गान्धीया 1975 मायथाइयाव फोसावदोंमोन। फैदो नेक्स्ट कुइसन। नाम्बार 6 कुइसन, भारतनि गुदि मोनथाय आयेनखौ बबे हादरनि संबिधाननिफ्राय लानाय जादों? बिनि एन्सारा जागोन USA हादरनिफ्राय लानाय जादों। नाम्बार 7 कुइसन, संबिधाननि बादिब्ला जोंनि हादरनि मुङा मा? बेनि एन्सारा जागोन इन्डिया, बेनो भारत, जों बेखौनो भारत बुङो। नाम्बार 8 कुइसन, भारतआव द रुल अफ ल'खौ बबे हादरनि संबिधाननिफ्राय लानाय जादों? एन्सारा जागोन ब्रिटिश संबिधाननिफ्राय। नाम्बार 9 कुइसन, कल कारखाना एबा फेक्टरि एन्ड माइनआव खामानि मावनो मोननाय खमसे खम बैसोआ बेसेबां? अब्ला बेयाव मा होनदों कुइसना, कल कारखाना एबा कम्पानिफोराव एबा लेबार मावनो हानाय खमसे खम बैसोआ बेसेबां होननानै सोंदों। अब्ला बेनि एन्सारा जागोन बेसेबां? 14 बोसोर। नाम्बार 10 कुइसन, भारतनि संबिधानाव इलेक्सन अफ प्रेसिडेन्ट आयदाखौ बबे हादरनिफ्राय लानाय जादों? बेनि एन्सारा जागोन आयारलेण्ड। अब्ला जोंहा मा होनना बुङो, आं बे इन्डियान पलिटिनि सायाव 100टा कुइसन लानानै फैगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय। फैदो नेक्स्ट कुइसन। नाम्बार 11 कुइसना जाहैबाय, भारत हादरनि हादरगिरि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ सोर समायखिरा लाहोयो? अब्ला बेनि एन्सारा जागोन चिफ जास्टिस अफ इन्डिया, भारतनि गाहाय बिजिरगिरि। जोंनि भारतनि संबिधानाव पार्लियामेन्टखौ बेसेबां बाहागोआव रानदों? बेनि एन्सारा जागोन 3। अब्ला मा फैदो, हादरगिरि प्रेसिडेन्ट, नैथिया जाबाय दा काउन्सिल अफ स्टेट्स, बेखौनो बुङो जों मा, रायजो सभा। थामथिया जाहैबाय दा हाउस अफ दा पिपोल, लक सभा। नाम्बार 13 कुइसन, जोंनि भारत हादरनि गभर्नरखौ सोर सायख'यो एबा एपइन्टस खालामो एबा होयो? बेनि एन्सारा जागोन प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, हादरगिरि। नोंथाङा बेबायदिनो माखासे आरो भिडिअ नायबोनो थाखाय डिसक्रिपसनखौ चेक खालामनो हागोन। डिसक्रिपसनाव आं माखासे लिंकफोरखौ होनानै दोनदों। नाम्बार 14 कुइसन, जोंनि भारत हादराव दासिमाव बेसेबां संबिधानारि एमेन्डमेन्टस खालामनाय जाखो? बेनि एन्सारा जागोन 122। नाम्बार 15 कुइसन, बबे संबिधानारि एमेन्डमेन्टस एक्ट आयेनजों
MP आरो MLA खौ बोख्लायनो एबा डिसक्वालिफिकेसन खालामनो हायो। एन्सारा जागोन 52 एमेन्डमेन्ट एक्ट। नाम्बार 16 कुइसना जाहैबाय नीति एबा प्लेनिं कमिसन आयगनि मासिगिरिया सोर? बेनि एन्सारा जागोन प्राइम मिनिस्टार गाहाय मन्थ्रि। नाम्बार 17 कुइसन बेसेबां मायथाइनिफ्राय डेम'क्रेटिक रिपाब्लिक डे फालिनाय जाबोदों? अब्ला जों बेखौ मोनथिखायो, जों बोसोरफ्रोमबो फालिबाय थायो 26 जानुवारि 1950 निफ्राय 26 जानुवारि 1950 निफ्राय। अब्ला नाम्बार 18 कुइसना जाहैबाय जम्मु काश्मीरनि बिधान सभा एबा स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मावबिथांखि सम एबा टेन्युरा बेसेबां बोसोर? अब्ला बेसेबां? एन्सारा जाहैबाय 6 बोसोर। ओरैनो जोंनिया जेनेरेल बेसेबां? 5 बोसोर। 5 बोसोरनि उनाव इलेक्सन जायो नङा होमब्ला? जम्मु काश्मीरनिया बेसेबां? 6 बोसोर। नाम्बार 19 कुइसन भारतनि लेङाइ हादरगिरि एबा भाइस प्रेसिडेन्टनि मासिनि सम एबा अफिस टार्मआ बेसेबां बोसोर? बेसेबां? 5 बोसोर। नाम्बार 20 कुइसन हादरसायाव हादरगिरि प्रेसिडेन्ट रुल सासन एबा लागु जायोब्ला बेसेबां दाननि थाखाय जायो? अब्ला एन्सारा जागोन 6 दाननि थाखाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं बे आयदानि सायाव गासै 100टा कुइसन लानानै फैगोन 2020 माने भिडिअआ गोलाव जायो नालाय गोसोआव लानो हाया जायो बांद्राय कुइसनबा, बेनिखायनो आं 2020 खालामगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लाइक खालाम, शेयार खालामनानै हो। दिनैनि भिडिअआ